गुबुननि सायाव सोनारनायनि सोलाय नों मावनो सोलोंग्रो। थांखिनि लामाखौ सोलायनायनि सिगां नों गाव सोलायग्रो। जायख्लं बोरलायावथ' गोबां गाब दंमोन, नाथाय जाय गाबखौ आं नागिरदोंमोन बै गाबखौ नागिरनानै मोनासै। जायख्लं बोरलायावथ' गोबां गाब दंमोन, नाथाय जाय गाबखौ आं नागिरदोंमोन बै गाबखौ नागिरनानै मोनासै। बिब्दि नङादि आंहा हास्थायनाय गैया, बिब्दि नङादि आंहा हास्थायनाय गैया, नाथाय आं जायखौ हास्थायदोंमोन बैखौसो मोनासै। नोंखौ सुबुङा बै समसिमल'सो नागिरगोन जाय समसिम बिनो गोनांथि दं। जेब्ला बियो गावनि हास्थायनाय आरो लुबैनायखौ मोनगोन, अब्ला बियो नोंखौ बावगारलांगोन। गासिबो सुबुंनाव सासे ओरैबायदि सुथुर थानांगौदि जेन बै सुथुरखौ गोसोखांनानै गासै खामानिखौनो गोसो होनानै मावनो हायो।